BJPनि हांजोंनो BJPनि अक्सिजेनजों दिनै UPPL सरकार बिटिसि जानानै दं, प्रमद बर' सरकार गसंनानै दं, बेखौ दिनै बावनो नागिरदों। ओंखायनो दिनै जोंनि मानगोनां गिबि मन्थ्रिया बुंदों BJPआ एबार आलादा बे बिटिसि इलेक्सन गेलेगोन। BJP UPPL बेखौ समानै होनानै खामानि मावगोन जों आसा खालामदोंमोन। नाथाय जों नुबाय मोगथाङाव बिथाङा जेबो मावनो हायाखै। नंगौ प्रमद बर'आ जोबोद गोरों, साननो हानाय केपासिटि दं बेहा, बिनि गियानखौ जों ज'जों रुजुनो हाया। बिथाङा गोबां गियान दं, गोबां थियरिटिकेल बिथां जोबोद एक्सपार्ट, नाथाय प्रेक्टिकेल मावनायाव बिथाङा मानो बिदि जादों जों बुजिया। दिनै 5 बोसोर जानोसै, 4 बोसोर थांबायानो, बे 4 बोसोराव मा मावदों नोंथांमोना नुगासिनो दं। सानजौफु मुगानि साफ्रोमखौबो बरायबाय। दायो लोगोफोर, नैबे राबार बिफाङा आंनि नङा दे, मालायफोरनिसो। बेवहाय दखसे बेबायदिनो भिडिअ शुट खालामनो थाखाय फैनाय जाबाय। नोंथांमोना भिडिअखौहाय ससियेल मिडियायावहाय नोंथांमोना नुखाबाय इन्ट्रस्ट भिडिअफ्राव। नाथाय दायो माने लोगोफोर UPPL आरो BJPनि गेजेरावहाय फेक्टर जानाया जोबनानै थांसिगोन नामा, बेसो कुइसना आरोखि। दायो लोगोफोर, नोंथांमोना ससियेल मिडियायावहाय नुखाबाय जि सार BJPनि सासे नेता रेवरिया नार्जिहारिया जि प्रमद बर' दैदेननाय UPPL सरकारा 4 बोसोरावहाय रायजोफोरनि गेजेरावहाय मा खामानि मावदों, मा खामानि मावाखै, बेखौ दिनै रायजो राजाफ्राबो नुदों। ओमफ्राय गेदेर गोलावफ्राबो दिनैहाय नुदों, BJPनि गेदेर गोलावफ्राबो नुदों, BPFनि माखासे नेताफ्राबो नुदों। ओमफ्रायो रायजो राजाफ्राथ' गोबां नुखाबाय UPPLनि मावनाय खामानिफोरखौहाय। बिथांमोना बेफोरबायदि बुंसोगारदों जे गिदिर खोथा बुंदों, ओरैबायदि डेभेलपमेन्ट जाबाय, बिटिआरआव सान्थि फैबाय, रायजोआवहाय डेभेलप जाबाय, सान्थि जाबाय, सान्थि सुक्ति खालामनानैहाय बेफोरबायदि माने बुंसोगारदों आरोखि UPPLनि माखासे नेताफोरा। दायो लोगोफोर, रायजोआवहाय डेभेलपमेन्ट जानायखौहायथ' दिनैहाय नुखायाखै, बरंस' आनडेभेलपसो जानो थांगासिनो दङ। रायजोआवहाय गोबां डेभेलपमेन्ट जानांगौमोन, लामाफोर मावनांगौ दङमोन, स्लुइस गेटफोर बानायनानैहाय होनांगौमोन मावनानैहाय जानो थाखायहाय, मावग्राफोरनि थाखायहाय। ओमफ्राय गोबां बेफोरबायदि माने BPFनि उनावहाय BPF मावलांनाय माखासे खामानिफोर, आद्रा थालांनाय खामानिफोरखौ मावनांगौ दङमोन, बेफोरखौ दिनैहाय UPPL सरकारा मावनो हायाखै। नाथाय दिनैहाय नुनो मोन्दों UPPLनि नेता मानसिफोरखौहाय खुगायावल' गिदिर खोथा बुंनायफोरखौहाय नुनो मोन्दों, नाथाय एक्सन गैया आरोखि। एक्सनजोंहाय बिथांमोना मावनो हायाखै। बिथांमोना बेफोरबायदि माने बिटिआरनि थाखाफोरखौहाय बुथुमनानैहाय जावलाय सिफियावहाय सोनानैहाय गावसिनि जि गथ' गथाय बंसा बुलि गावसिनि फेमिलिनि थाखायसो दिनैहाय माने डेभेलपमेन्टखौहाय लाबोदों होननानैहाय जों मोनथिनो हायो आरोखि। हामबायसै बिदिबा भिडिअखौ मोजां मोनबायब्ला अननानैहाय लाइक खालामदो, ओमफ्राय शेयार खालामदो, ओमफ्राय भिडिअआवहाय गोदानब्ला अननानैहाय साबस्क्राइब खालामना होदो, जाहाथे गोदान भिडिअ आंबो आपडेट लाबोनो हायो। हामबायसै, थेंक इउ। जय बर' हारिनि। আমাৰ সামাজিক সুস্থিৰতা অহাৰ পিছত, শান্তি ঘূৰি অহাৰ পিছত, চব পৰিৱেশ ভাল হোৱাৰ পিছত কোনো ব্যক্তিয়ে, কোনো জনগোষ্ঠীয়ে, কোনো মানুহে নিবিচাৰিব যে আমাৰ অঞ্চলত পুনৰ অস্ত্ৰৰ কিবা এটা এক্টিভিটি হওক, এইটো কোনো নিবিচাৰে। গতিকে শান্তি প্ৰতিষ্ঠা কৰাটোৱে আমাৰ প্ৰতিশ্ৰুতি আছিলে। অসমত মুখ্যমন্ত্ৰী ডাঙৰীয়া অসমৰ চুকে কোণে য'তে তেনেকৈ পৰিৱেশ হৈছে সেইটো চব তেখেতে চম্ভালিছে, আৰু বিটিআৰ অঞ্চলত আমি সদায় সেই কথাটো নজৰ দি আছোঁ। চাওক, অস্ত্ৰৰ জনজননী আৰাম। BJPनि हांजोंनो BJPनि अक्सिजेनजों दिनै UPPL सरकार बिटिसि जानानै दं, प्रमद बर' सरकार गसंनानै दं, बेखौ दिनै बावनो नागिरदों। ओंखायनो दिनै जोंनि मानगोनां गिबि मन्थ्रिया बुंदों BJPआ एबार आलादा बे बिटिसि इलेक्सन गेलेगोन। BJP UPPL बेखौ समानै होनानै खामानि मावगोन जों आसा खालामदोंमोन। नाथाय जों नुबाय मोगथाङाव बिथाङा जेबो मावनो हायाखै। नंगौ प्रमद बर'आ जोबोद गोरों, साननो हानाय केपासिटि दं बेहा, बिनि गियानखौ जों ज'जों रुजुनो हाया। बिथाङा गोबां गियान दं,
गोबां थियरिटिकेल बिथां गोबां एक्सपार्ट नाथाय प्रेक्टिकेल मावनायाव बिथां मानो बिदि जादों जों बुजिया दिनै 5 बोसोर जानोसै 4 बोसोर थांबायानो बे 4 बोसोराव मा मावदों नोंथांमोना नुगासिनो दं गासै रायजोफोरनि थाखाय जे मावनांगौ बेखौ नोंथांमोना मेगनजों नुनाय खामानिखौ नुवाखै माखासे मिशन लादों 35टा मिशन बे मिशनखौ दिनै मिशना थियरियाव दं प्रेक्टिकेलाव फैनो हायाखै बे थियरिखौ जोंनो प्रेक्टिकेल लाबोनो हायोब्ला निश्चय जोंहा जौगाखांनाय जागौमोन नाथाय जों नुनो मोनाखै दिनै नुदों एक सेथिया खामानि मावै मावै जोंनि पार्टिफोरखौ डिसलिगार खालामदों दिनैहाय जोंनि इएमफोरनो बिजेपिनि इएम एमसिएलएफोरनो स्किम होआ जेबो होआ अयदास गावसिनि इउपिपिएल जेसेबां प्राइमारियानो होन ब्लक कमिटियानो बिसोर स्किम हरै हरै खामानि मावदों गावसिनि इउपिपिएल एमसिएलएफोरनो खामानि मावदों स्किम हरदों नाथाय जोंनो बिब्लाबो सबसे गैया दिनैसिम जोंखौ नाफाम